गुड मर्निं लोगोफोर नै दिनै थालिर बागानाव फैलायबाय आङो आरो माने थालिरखौ दाख्लै बेफारि लांदोंमोन नालाय बेखौ माबाखौ दानस'ना गालाङाखै बेखौ आं दानस'नो फैदों आरो नैबे फिसाथारनि मैखुनखौ माने दाननानै गारनांगौ आरो होमबाना थाब रायो। दङ बिथिं दा देखायगासिनो दं र' नैबे बेमार जाबाय मुलि होनो मोनासै ना दङ नोंथांमोना नायलांबाय था। फिसा फिसा एकदम मेम्ब्रा जाथारदोंलै मा जादोंथाय थालिराबो बोरैबा जादों मेंख्ल' खामदों खुमदोंसो जाजोबदों। नैथिंबो ओंखारहांदों फिसानो साना मुरानोलै गय फुलि जावैनो नैबेखौ नुदोंमोन ना नैबेनिखौ लांबाय माने दायो बेनिखौ लांबाय आरो बेखौहाय आं दायो दानफायना दोनसै बेखौ माने दानफायाबाथाय हासार जायो नालाय दानफायना दोननांगौ जायो आरो दानफायबाय आरो बैथिंबो दंबावो थालिरा गय फुलिबो ओमफ्राय नैबेखौ मोनसेखौ लांबाय आरो नोंसोरनो देखायदोंमोन आङो लोगोफोर बेखौ लांबाय आरो नैबेबो दंबावो मोनसे एकदम दे होमबा लोगोफोर बेखिनियानोसै उनावहाय आं देखायबावगोन बागानखौ गिदिरखौ दा खावसे खावसेल'सो देखायदों नालाय आङो अके बाय बाय।